थायोना जानायनिबा मा दैज्लाङावहाय बिजौ बानाय नामा माबायावहाय बिजौ बानायाखैनो जानायनिबा दैज्लाङावहाय मा होनोमोनलाय माइ गायनायाव माइ गोथां जानायावहाय साइज नुयो कालारनो बरियालै जायगाया फैनानै फ्रेसल' मोनलायदों माथो बेलासियाव फैनायनि द्रा बरिया बार खोलो खोलोनो बरिया आरोखि ना फैनानै लस मोनाखै हिट मोनदों हिट बरिया वाव गेसा उनाव होनबा नै जाबायबा हालासो बे हाबजायोथ' बे नैखौ खिनजायो नांले दांबा जोंहाय आं मोजांसो मोनाखै माथो खिन्थु बरियाखौनो रिल्स लायो दा नैबे थांनायाव रिल्स बानायसै माबायदि नुदों गाइस कमेन्टआव खोन्थाहरसाय बरियानो दा बुंसै बरिया आबाद मोनदों आंथ' दा थांफिननायसै जों न'आवहाय थांफिननायसै आरोना दा बङाइगाव फ्लाइअभार मोनफैबाय बङाइगाव फ्लाइअभार बियो सोरबाफोर गोदान नायदोंब्ला साबस्क्राइब खालामना होदो गाइस प्लिज
दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोबथ'बाय नायनायनि थाखाय थेंक इउ नैबे लेफ्टजों हाबदो मादैया बेजोंहाय औ नैजों हाबदो